खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोननि गेजेराव दिनै नोंथांमोननि गेजेराव फंनैसो बाथ्रा बुंनो लादों आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों दा नोंथांमोना बे बाथ्राखौ मोजाङै खोनासंलांगोन आरो नोंथांमोना मोजाङैनो कमेन्ट खालामगोन आरो नोंथांमोना बुजिनो हागोन आरो जोंनि बर' समाजाव जानायनि जाथाय आरो जानायनि गुलि जानायनि जोबनो थाङो आरो बायदि रोखोम बर' समाजनि गेजेराव प्रब्लेमा सोमजिबाय थायो। दा जोङो ससियेल मिडियानि बिखय जों गोबां बर' सुबुंनि सायाव जों गोबां जाथायखौ नुयो, गोबां दाय मावनायखौ जों नुयो। नाथाय जाय मेलेमजिबिफोर, जाय गोरों गोरा सुबुंफोर दिनै बिथांमोना नोंथांमोनखौ नायनानै सिरियै थायो, हरखाबै नोंथांमोनखौ एक्सन लायालाबानो थायो। खिन्थु जोंनि बर' समाजनि गेजेराव जे जोंनि माखासे बर' सुबुंफ्रा गाज्रि गैया, गासिबो मोजां गोजा दं, जों रावबो रोखायै बुंनो हाया। नोंथांमोन थायो सोरनिबा मोजाङाव गाज्रि खालामग्रा आरो सोरनिबा गाज्रियाव मोजां खालामना होग्राबो थायो आरो मोजाङावबो गाज्रि खालामना होग्रा थायो। थिग बेबायदिनो जोंनि बर'नि गेजेराव थायो। नाथाय बेफोरबायदि थानाङा आरो जानाङाबो। दिनै मानि थाखाय आं बुंनो सानदों, दिनै माखासे मोजां आरो गाज्रिखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव जाथाय जाबाय थानाय माखासे हिनजावसा सिख्लायानो जा, आइजोफोरनिफ्रायबो जा आरो माखासे बर' हौवासाफोरनिफ्रायबो जा, माखासे सेंग्रायानो जा बोरायानो जा, नाथाय गोबां जोंनि बर'नि गेजेराव गुलाय गुजायखौ जों नुनो मोनगासिनो दं। माबोरै? दिनै आंनि बुंनायखौ दुखु मोनो रायजो राजाफोर, जों आंनि बुंनाय रावखौ खोनासंनानै गोबां मानसियानो बुजिनो हागोन आरो नोंथांमोनाबो बुजिनो हादों। नाथाय नोंथांमोन जोंनि बाथ्रा बुंनायाव नों बहानि गिदिर जाखो, नों बहानि गोरों जाखो, बेफोरबायदि बाथ्राखौ जोंखौ सोंखारि नाङा। जों नोंथांमोननि थाखायनो मोजांखौ बुंदों। जाय मानसिया आंनि बुंनायखौ गाज्रि सानदों आरो गाज्रि साननानै आरो गाज्रि कमेन्ट खालामो आरो गाज्रि गोसोजों सानो कमेन्ट खालामाबाबो नों मालाबा हारिनि थाखाय मोजां सानग्रा मानसि नङा। आं बेखौसो बुंनो सानो। दिनै जाय हारि आरो समाज बेफोरखौ बुजिनो हायो, दिनै मोजां बाथ्रा बुंनायफोरखौ रागा जोङो आरो मोजां बाथ्रानि थाखाय खामानि मावनायखौ हेंथा होयो। दिनै नोंथाङा अबुजन। दिनै नोंथांमोना मोनसे बुजिनो हायोब्ला, उन सिगाङाव साननो हायोब्ला दे माबोरै मावलांथों जों नायग्रोनि। बेनि मोनसे मखा थायो। नाथाय मोजां गाज्रि मावनायनि सायाव नोंथांमोना मोजां मावनाय लाइनखौ नुदोंबा नोंथाङा हेफाजाबसो होनांगौ। गाज्रि मावदोंबा नोंथाङा बेयाव नोङो मोजां खालामफिननांगौ। दिनै बेयाव रावखौबो गाज्रि मावनो थाखाय नङा। दिनै नोंथांमोननि गेजेराव गोबां गिदिर बाथ्रा बुंनो सानदों। दिनै बर' समाजाव बेफोरबायदि खनले जाथाया जागासिनो दं। दिनै बे दुर्गा फुजाखौ लानानै दिनै प्रब्लेम मोनसे जानानै थांदों। दिनै बै मोनसे समावबो थांनायजों बे बोसोरा जोबनो हमगासिनो। दा बे थांनाय माखासे उननि बाथ्राफोरखौ थांबाय थाथों, फैबाय थागोन बेफोरबायदि बाथ्रा नङा। दासिमबो जोंनि सानथिया थि नङा आरो जोंनि साननाया गियानि नङा। ओंखायनो अबुजन जाबाय थानाय बेफोरबायदि समस्या जोंनि बर'नि गेजेराव खेमले जालुबाय थायो। दिनै आइजोफोरनि सायावबो आं बुंबाय फंसे, सिख्ला आइजोफोरनि सायावबो आरो हाबा जानाय आइजोफोरनि सायावबो, हौवाफोरनि हाबा जानायनि सायावबो आरो हाबा जायैनि सेंग्राफोरनि सायावबो गोबां जाथाय जागासिनो दं। दिनै आं मोनसे बाथ्रा बुङो, जोंनि ससियेल मिडियानि बिखयनो, जों ससियेल मिडियानि मानसिखा नालाय जों बे बाथ्राखौ बुङो। गोबां मानसिनावनो जोङो मबाइल दंसै। दिनै नोंथाङा मोजांखौ नाय, गाज्रिखौ नाय, गोबां मबाइलनि गेजेरजों नोंथांमोना बायसिनानै गावनि गोसो बायदि हारसिं थायोब्ला नायो। नाथाय बे हारसिं थानायखौ नों समाजनि गेजेराव नायोबा नोंहा लाजिनांगौ जायो। दिनै बेफोरबायदि बाथ्रा थायो। दिनै मोनसे बाथ्रा जों क्लियारलि बुंनो सानदों, नोंथांमोननि गेजेराव माबा मिस्टेक जायोबा नोंथांमोना आंखौ निमाहा हो। मानि थाखाय आं बर' हारिखौ रुजुनानैसो आं लानानै खोथा बुंगोन। दिनै जों हारसिङै बर'यै जों मानसि जानो हाया। दिनै जों गासिबो साफा बर'जोंसो जों सासे जुक्तिजों बर' हारि जानो हादों। दिनै सासे हारसिं सुबुङा गुबुन गामि बा गुबुन देशआव थाहैनानै जुदि सासे बर'आ जुदि गुबुन हारिनि देशआव थायोबा नों सासे बर' हारि होनना सिनायथि जाब्लाबो नोंथाङा फोरमान थाया। बेखायनो हारिखौ लानानैसो जुक्ति जानानैसो आरो आयेनखौ सोलिनानैसो मोजां खामानि दिन्थिनानै बर' समाजा बेफोरबायदियाव अनजाथावना खामानि मावनानै दिनै गुबुन जाथिजोंबो बाख्नायजानाय, सरकारजों बाख्नायजानाया फैयो। दिनै गाज्रि मावनायजों रावबो बाख्नाय जाया। दिनै मोनसे बाथ्राया बेनो, जोंनि बर' समाजनि गेजेराव जायफोर गाज्रि मावो, दिनै ससियेल मिडियाजोंनो गासिबो सुबुंफ्रा नुनो मोनसै। दिनै बबे जाथिया बांसिन फेमास जागासिनो, बबे जाथिया बांसिन मोजां खामानि मावदों, बबे जाथिया बांसिन मोजां मुं लागासिनो, दिनै बिनि सायावसो सोनारनांसिगौ। दिनै जोंल' बर' नङा, गुबुन जाथि, गुबुन हारि, गुबुन राव गोबां सुबुं दङ बे बुहुमाव बा जोंनि बे इन्डिया हादराव। बे इन्डिया हादराव गोबां जाथिखौ लानानै गावबागाव थुनलाइखौ लानानै, गावबागाव नेमखौ लानानै मानसि सुबुंफ्रा आग बारायगासिनो दं आरो गावबागाव जाथि मानसिफ्रा गावबागाव हारि आरो रावजों डेभेलपबो जालांगासिनो दं। नाथाय जोंनि बर'आ मानो डेभेलप जानो हाया? दिनै जोंनि बर'आ गावजों गाव मानो एना एनि? दिनै एना एनिनिफ्राय नोंथांमोना गोजान जा। दिनै जों फंसे बाथ्रासो बुंदों, बेयाव नोंथांमोना गियान जानांगौ बा गियान जानाङा बे नोंथाङाबो बुजिखागौ। दिनै मोनसे बाथ्राया बेनो, जाय नोंथांमोना आंनि बाथ्रा बुंनायखौ मोजां सानदोंबा नोंथांमोना लाइक खालाम
आरो हायोबा शेयार खालाम। नोंथांमोन मोजां बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना गोसो होना खोनासंनांगौ। नाथाय बेफोरबादि मोनसे बाथ्राया नोंथांमोननि थाखाय गोथाव जायो। मानि थाखाय गोथावजों लोगोसे जोङो नोंखौ खामानिखौ मावनानै आगबारियोबा जों खौसेबो जानो हायो। दिनै मोनसे बाथ्राया बेनो गाज्रि मोजांनि गेजेराव उबुजुननि खोथा नङा। जों बुजिखानांगौ जों उबुजुन जायो। मानो दिनै गावनि अहंखारखौ लाना मानो अहंखार दिन्थियो। दिनै गासिबो जों बर' सुबुङा हारसिं बर' हारिखौ जों खुंनो हाया। जोंनि बर' समाजनि नियम निथिखौ जों खुंनो हाया। नोंथाङा मोजां सानदोंब्ला नोंथाङाबो लोगो मोजांजों जानानै नोंथाङाबो बर'नि मोजांनि थाखाय साननांगोन। दिनै नोंथाङा बेफोरबादि लोंला जालाजों सोरखौबा सिखाव दाखाथि मावनायजों सोरखौबा गाज्रियै सिंगारनायजों सोरखौबा गोसोआव गाज्रि सानखुमानायजों सोरखौबा भिडिअ फेसबुकआनो नाया मानो गाज्रि कमेन्ट होनायजों दिनै नोंथांमोना बिजिरग्रोनांगौ आरो जाय गाज्रिखौ गाज्रि नोंथांमोना कमेन्ट खालामफायो ओंखायनो बुजिनो नाजानांगौ। दिनै जों गोबां बर' सुबुङा रावबो गियानि नङा गियानिखा नाथाय मावग्राफ्रासो मावो दायखौ नाथाय मावखांनायनि उनाव गियान जायो। नाथाय हारिनि थाखाय बे मोजां नङा। दिनै बर' हारिखौनो बरनाम होलांनाय जायो। दिनै फिसा जायगा गिदिर जायगा गोबां जाथाय मावनायफ्रा दिनै बर'आल' फेमास जागासिनो। नाथाय बे गाज्रिनि थाखायसो फेमास जादों ना मोजां खामानि मावनानै मोजां मावनायनिसो फेमास जादों। दिनै नोंथाङा बेखौ बिजिरनांगोन। नोंथाङा गाज्रि लाइनाव थांदों मोजां लाइनाव थांदों नोंथाङा गावखौनो सिनायनांगोन। दिनै हारिखौ रुजुनो हानोबा जोङो मोनसे मेलेमावनो थायो नोंथांमोन मोनसे मेलेमाव माब्रै मोनसे मेलेमावनो थायो आं नोंथांमोननो फोरमायबाय। नोंथांमोना खोनासं जोंनि हारियाव बा हारिखौ सिबिनो फैग्रा माखासे बर' सुबुंफोर बा नों आं बिदा फंबायफ्रानो आरो गासिबो जों बर' हारिखौनो सिबिगासिनो दं। सिबिग्राफोर बा बै फालिग्राफोरखौल' बुङाखै जों गासिबो बर' रावखौनो बाहायदों नालाय जों गासैबो बर' हारिखौनो जों सिबिगासिनो दं नोंथांमोन। दिनै बेखायनो मिथिनो नाजा नोंथांमोन गाज्रिया मा मोजाङा मा नोंथांमोनखौ मिथिनो नाजा। दिनै बे बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायो जे जोङो सिनायनांगोन। जोङो आं जुदि एगजामपोल आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों सासे जौ लोंग्रा सासे जौ लोङै दिनै जौ लोंग्रानि मेलेमा माबोरै सोलिदों दिनै जौ लोंनायनि मेलेमा माबोरै सोलिदों दिनै जौ लोंनानै जाथाय मावनायफ्रा माबोरै समाजा जादों दिनै बे मोनसे साननो गोनां। नोङो हारि आरो समाजनि गेजेराव फैगोन दिनै नों बेखौ मावनो मोना दिनै नों बेखौ मावनो मोना नों बेखौ खालामनो मोना बेखौ नों हेंथा होनो मोना। बे बर' हारिनि थाखाय मोनसे जिनाहारि आरो गाज्रि दिनै बेखौ फोरमायदों। दिनै बे हारिनि थाखाय मोजां मावखायो बे गाज्रिखौ फोरमायखादों। दिनै जोंनाव माखासे बुजिनो हानाय गियान दंखायो। दिनै हारिनि थाखाय जों गासैबो हारि सिबिग्राखा नालाय नाथाय जों गोरोन्थिखौ रावबो दा माव जों गोरोन्थिखौ सिनायनाय मानसिफ्रा जों गोरोन्थिखौ दा माव अहंखारखौ दा माव। दिनै नों रेकर्ड मुं लाबाय गावबो अपमान जाबाय बर' हारिखौबो अपमान खालामनाय जायो। बेफोरबायदि गाज्रियाव आग दाबाराय। दिनै आं मोनसे खोथा गोसो गोराजों आरो गोसो गुदुंजों नोंथांमोननो फोरमायनो सानो जे बर' हारिखौ सिबिग्रायानो जा बा सिबियानो जा जों मालाबाबो गाज्रि गोसोनि मानसि जानाङा। दिनै गावनो दायनिगिरि जाखाना दायनिगिरिखौ दायनिगिरियै दालां। दिनै नों मोजां जाग्रोबासो बै गाज्रिखौनो मोजां खालामनो हागोन। दिनै नों साफाबा नोंबो बेखौ साफा खालामनो हागोन। दिनै नोंथाङाबो गाज्रियाव दङ बै सुबुङा गाज्रिखौनो मावखाबाय दिनै नोंथाङाबो बेबो गाज्रि गोजा। आयदा थायो फाट थायो। दिनै नोंथाङा मा लाइननि खामानि मावदों बेयाव मोनसे फाट आरो नियम निति रुल थायो। दिनै नियम निति रुलखौ लानानै सोलिनांगोन। हारि समाजाव जुदि हाबथारनानै जुदि सासे मानसिया मावदोंब्ला दिनै गासिबो रायजोनि नों सासे फिसा जा बर' हारि सिबिग्रा खामानि मावग्रा मानसि नों गासिबो रायजोनि सासे फिसा। दिनै नोङो बर' समाजनि गेजेराव नोङो मालाबा गाज्रि मावना दिन्थिनो मोना। दिनै नोंथाङाबो बेखौ हामा होननानै नों बेखौनो मावोबा नोंथाङाबो गाज्रियावनो दं। दिनै एगजामपोल मोनसे खोथा नोंथाङाबो लोङोबा दिनै बेबो लोंग्राबा दिनै जों मायाव मोजां साननो हानाय जोंनाव हारि समाजखौ माबा मोनसे गोग्गो खालामनो हानाय जोंनाव मा मेलेम फैगोन साननो गोनां जोंनाव बिदि थायो। बेनिखायनो मालाबाबो बेफोरबायदि माबा दालां। दिनै नोंथाङाबो मुं थाजायै बायदि आरो दाय मावग्रायाबो मुं थाजायै बायदि बेफोरबायदि जाथायाव थांनाङा। माने बेफोर दा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बुंनाय जाबाय बे दावराव दावसि जोंनि बर'नि माखासे जेंना जेंसि दिनै बेखौ फोसाबनो थाखाय सोर दं। दिनै जों सासे MLA बा सासे मेलेमजिबिखौबा बा सासे हारि खुंग्रा बा हारि सिबिग्रा बेखौल' आसि थुनानै जाया नोंथांमोन जोंबो मोजां जानांगोन जोंबो मोजां जानांगोन। दिनै बैसोर हारि सिबिग्रा दंखायोलै जों बिन्दास जानांगौलै जों लोंला जाला खालामनांगौलै जों रंजा बाजा गोसो बायदि खुला खालामनांगौलै बेफोरबायदि राव नङा नोंथांमोन। रुल आरो नियम आरो गावखौ भाबिनो गोनां आरो बर' समाजखौ भाबिनो गोनां। दिनै नोंनि मोनसे एक्टिङाव दिनै नोंनि मोनसे बेब'हाराव दिनै नोंनि मोनसे आखलाव दिनै गोबां सुबुङा दिनै नोंखौ मिथिनानै
गोबां सुबुङा नोंखौ मिथिनानै दिनै नोंनि दायनिगिरिया नोंखौ सिनायदोंब्ला दिनै नोंखौ सोर मोजां सानना रावबो मोजां साना। बेखायनो जों मोजां जानो सोलोंनांगोन नोंथांमोन। बेखायनो जों गासिबो मोजां जाबानो ना जोंनि बे बर' राव गुबै राव गासिबो जोङो खौसे जाबानो जों गासिबो बेखौनो गासिनो खौसेया माब्रै जानांगौ बे रावखौनो जों फोरमायो। दिनै एना एनि थानो मोननाय नङा, खौसे थानांगोन होमबासो जों खौसे। दिनै जों माखासे राजनितिनिबो बाथ्रा दं नोंथांमोन, बे राजनितिनि बाथ्राफोरखौ जेब्ला इलेक्सन खाथि जागोन अब्ला आं बे बाथ्राखौ बुंनाय जागोन। मानो होनब्ला जों बुंनांगौ जाना फैयो ससियेल मिडियानि जानानै दिनै बर' समाजा गुबुन हारिफोर बादि दाजाथों, जोंनि बर' समाजा गोग्गो थासारि जाथों, थानाय जानाय लोंनाय गासैबो गोग्गो महर लाथों आरो जोङो इयुनाव जेरै दुखियामोन दाबो दुखियाना जों थाजानाय सुबुं नंला। गाननाय जोमनायजों नङा, मोजां गोसोनि साननायजों दिनै बर' गामियाव दासिमबो गेजेर गेजेर दावराव दावसि जाबाय थानाय, दिनै बेफोरखौ गेदेर गोलावफ्रा हमथानांगौ होननायनि मिनिङा बिदि नङा जे दिनै हाक दङबा हमथानांगोन आरो बर' सालायनाय समाजाव दिनै बेफोरो गाज्रि बेबहार जादों, बेफोर गाज्रि बेबहार जादों होननानै जुदि नोंथांमोना सिनायदोंब्ला दिनै बेखौ हमथा आरो बासाय आरो जों गासैबो एना एनि जायै बादि गाज्रिखौबो अननो रोंनाय बाथ्रा गोरलै गुरै रावजों मानसिखौ बुजायनो नाजा। खिन्थु मोनसे बाथ्रा, बुनायजों रावखौबो जों बुजायनो हाया नोंथांमोन। मोनसे पइन्ट, बुनायजों रावखौबो जों बुजायनो हाया। गोदै राव बुंनायाव फंसेयाव खोथाखौ मानियाब्ला नेक्स्ट बाराव बिथांखौ बेफोरबायदि कनसिडार थानायखौ एसे भिडिअ गोलाव जाबाय नोंथांमोन। आं सर्टकाटै बुंसै, मानसिखौ दाय मोनदों होननानै दाबु, फार्स्टआव बुजायनो नाजागोन आरो बेफोरबायदि आखाइ दिखांलायोबा दिनै आरो सुथुरा बाङो। बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव बुंबाय आरो जों बेफोरबायदि गावजों गाव बेफोरबायदि दावराव दावसिया दाजाथों आरो अरायबो रंजा बाजायै जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि एनायखौ दालाबो। गाज्रि सुबुंफोर नोंथांमोना मोजां जानो नाजा। दिनै आं रावखौबो थांखिना बुङाखै, दिनै थायो नालाय दिनै जायफोरा नुफ्लांबाय दं होनबा गावखौ मोजां जानो सोलों आरो जाय मोजां नोंथांमोना मोजांखा आरो जाय मोजां नोंथांमोना मोजां कमेन्टखौनो खालामोबा आरो नोंथांमोनखौ आं सिनाय मोनोबो। जायफ्रा गोथाव कमेन्ट खालामो, जायफ्रा गोग्गा कमेन्ट खालामो, बेयावनो मानसिनि गोसोखौ हमदांना मोनो आरो नोंथांमोनाबो गावखौनो एसे बिजिनो नाजा आरो सोलोंनोबो नाजा। दिनै नोंथांमोनखौ आं डाइरेक्टलि बुङाखै, जोंनि माखासे थासारिखौ नायनानै आरो नोंथाङा मोजांब्ला गुबुन गाज्रिखौ नोंथाङा फोरोंनो नाजा। दिनै बाथ्राया आंना बेसो, बेखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम बिदाय लानाय जाबाय। जय बर' हारि।